आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायहरनाय थालायबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिबनिसिम अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव फिन खेबसेबाव गोदान भिडिअ लाना फैफिनबावबाय। मानो होनबा नोंथांमोनखौ गोसोखांनानै आं गोदान भिडिअ लाबोबावबाय। हाय लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय थालायबाय आरो आं दा गामियाव दै बाना नायनो फैदोंमोन, ओमफ्राय दै बानायानो दहाय सेमनानै थांबाय। दा नोंथांमोना नुनाय नंला आरो दै बानाखौ, ओमफ्राय एसे दागो दङ आरो सेमनायनि देरनायनि। बिसोरनो दै बानाया। थ' लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। आंनि साबस्क्राइबारफोर लोगो नोंथांमोन, आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो गाहामै गाहाम दं होननानै आसा खालामबाय। आंबो मोजाङैनो दं, नोंथांमोनखौबो आसा खालामबाय मोजाङै दं होननानै। थ' बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर, नायलांबाय थादो आरो गोसो गैयाबाबो ससेबाबो नायनानै थांदो। नायलांदो लोगोफोर, नायलांदो। ओइ नै दै बानाया माबायदि जायो, मालायनि दुब्लि नै ओरै लोमजोबो, लोमजोबो दे बे गासिबो दुब्लिया। नैबे दैयानो लोमनानै ओरै गासिबो दुब्लिखौ लोमजोबो आरो बे दुब्लिया। जों दाख्लै बल जोलायनाया बेयावनोमोन आरो बैयाव। नायलांबाय थादो बिदिबा। आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिबनिसिम अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव फिन खेबसेबाव गोदान भिडिअ लाना फैफिनबावबाय। मानो होनबा नोंथांमोनखौ गोसोखांनानै आं गोदान भिडिअ लाबोबावबाय। भिडिअआ बांद्राय इन्टारेस्टिं जानाय नङाबाबो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। मानोना आं नायलांजानो लुबैयो, प्लिज नायलांथार आंनि भिडिअ। आरो मोनसे खोथा लोगोफोर, नोंथांमोना जेसे मानसिफोर नायो बांसिनानो ओरैनो साजोंसो नायनानै थाङो खोमा। भिडिअखौ नायलांजोबथार लोगोफोर। आरो मोनसे खोथा, मा होनो, लाइक आरो कमेन्ट खालामहरब्ला आं जोबोद मोजां मोनो। कमेन्ट खालामहरब्ला आं जोबोद मोजां मोनो। मानोना आं कमेन्टखौ खालामहरजानो लुबैयो। गासैखौबो जेसेबां भिडिअ नायदों आंनि भिडिअखौ कमेन्ट खालामहरजानो लुबैयो। लोगोफोर, अननानै कमेन्ट खालामहर आरो अनथारोबा एकदम गोसो गोरबोजों आंखौ मोजां मोनथारोबा खेबसे लाइक खालामनानै गालां लोगोफोर। आं सासे लोगो फैफादों आं गामियाव, आंखौ गामि बेरायनो लाबोदों आरो दैबाना नायनो। नामा बेनो भिटामिन। नोंथांनि सिगाङाव आं दा देखायगासिनो दे। लामाया नै आं दाख्लै देखायनाया गामियाव फैदों, बेनोमोन लामाया। ओमफ्राय नै एसे दै बाना जानानै हाब्रु जाजोबदों।
ya, hasta. Vaya dulu. Dilum coba mana dia tambah simbai, sini pun bijak. Jadi dia mungkin sih. Terlalu coba ni. Asper, mau sih bukan, mula. Buahnya nak guna sampai undur-undur gila. Dia cuma baik cuma undur ni. Baik, nuju tangga tu ya. Asper dalam juga. Juga desain video ni. लोगोफोर जों थांफिनसै ओमफ्राय दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बेखिनियावनो दोनथ'नो होननानै आं सानबाय आरो दैबाना नायफैनाय भिडिअखौ दैबानाया बिदिबा लोगोफोर आरोबाव नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन होनना बयखौबो आसा खालामबाय ना मा होनो फिटामिन नेक्स्ट भिडिअआव ना नेक्स्ट भिडिअआव बयखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय थ' बिदिबा भिडिअखौ बेयावनो दोनथ'सै लोगोफोर बाय बाय